जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आं मिजिंथियो खम समनि गेजेरावनो जोङो बिथांमोनखौबो जेलनिफ्राय बरननो हागोन जिखिनि केस दङ बेखौ उइथड्र खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ उकिलफोरजों जोङो एनि टाइम सावरायगासिनो दङ बेखौबो जोङो हागोन होननानै मिजिंथिदों जोंनि थाफानाय जोंनि खौसेथिया प्रमोद बर'नि इन्टारेस्टआव नङा नाब्लानि इन्टारेस्टआव नङा बिरेन बर'नि इन्टारेस्टआव नङा सोमखोर बिथांनि इन्टारेस्टआव जोंनि जि खौसेथि बे खौसेथिया बर'लेण्डनि थाखायसो खौसे दा बेजों लोगोसे दिनैनि समाव एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानो थाङोब्ला एकर्ड इमप्लिमेन्टेसना जाजोबोब्ला जिखिनि फसंथानफोर जोङो गायसननो लादोंमोन बियो जोंनि ओनसोलखौ रायजो नङाब्लाबो गुबुन गुबुन जौगानाय ओनसोल बायदियैनो एखे लेभेलावनो लांनो थाखाय माखासे फसंथान बेवहाय लिरनाय दङ दा बे फसंथानफोरखौ जोङो गायसननो आसामाव सा सानजा भारताव मंगलीय पपुलारफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन जोंनि सुबुं अनजिमायानो बांसिन थेवबो दिनैसिम जों नासयजादों सोबख'जादों मुगैजादों नेवसिजादों बासिजादों We are exploited, oppressed, suppressed and discriminated by the government of India. दिनैसिमबो जों नासयजादों सोबख'जादों आरो बासिजादों दिनै जे जों मोननांगौमोन मानसि बायदि थांनानै थानो थाखाय गावनि सिमा गावनि रायजो गावनि नखर गावनि हादोर बेखिनिखौबो दिनै जोंनो होआखै National Democratic Front of Bodo by India बुजिनानै हासोरदों नांनांगौ खोथा गैयामोन खिन्थु दिनैसिम जोंनि जि नांनाय सोमावसारनाय बेखौ भारत सोरखारा समाधान खालामनानै होआखै बेनिखायनो जों जेब्लासिम जों जोंनि होननानै सिमा मोना नखर मोना रायजो मोना हादोर मोना अब्लासिम जों दिनै नांनांगोन आरो जुजिलांनांगोन जोंहा खाथियावनो मन्त्रि दं मैदेर फिसा थैयोब्ला थांनानै गाबहैलायो गान्दा थैयोब्ला गाबलायलायो दंफां दाननो मोना होननानै होबथालायो खिन्थु दिनै बर'लेण्ड सोरजिनो लोङा जाया मुवा सानबा थाबाबो जानो हागौ दिनैसिम नायफैयाखै जों बेखौ बासिनानै लानांगोन खोमसिया खोमसि जानानै थाया अब्ला सोराङा फैयो दिनै जोंनि बर' रायजो राजानि गेजेरावबो दिनै जि खोमसि जि जोमै दखरसे खोमसिया दं बे सानसेब्लाबो स्रां जागोन साबायखर बावनांगोन आरो बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो जेलनिफ्राय ओंखारदों बिथाङा सुक्तियाव मा लिरनाय दङ नायनो मोनाखै नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंखौ फोथायनानै बिथाङा मेगन मेसेबनानै सैहोदों खौसेल' थांनानै थानांगौ मा बुंनांगौ दं बेनिखायनो जायफोरा बाहेरायाव दं जायफोरखौ जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि जेनेरेल एसेम्ब्लिया थान्दै महरै सायख'ना हरदों साबा बिथांमोनजों जेसे हायो रायज्लायबानो जाबाय बेबायदिहै आंनिफ्राय बुंबाय थादोंमोन थेवबो आंखौ लानानै थांदों आरो बेबायदिनो जिफोर थामथिम खालामबाय बेफोरखौ जोंबो मोजाङै बिजिरजों नायदों आरो सम खाबुखौ नायनानै समनि थासारिखौ नायनानै समखौ नायनानै जों गासैबो दिल्लीयाव जायफोरा दंहैयोमोन रायलायलायनानै जों जाथोंसै फोजोबथोंसै बे जोंनि नांनायखौ बिनि उनाव आरो गोदानै नांनाया जोबनो गैया जों बबेजों माबायदि नांलांनो हायो जों नांलांफिनबाय थानो हागोन होननानै जों थि लादों आरो बेबायदिनो जोंनो NDBPनि बिथां सोमखोर गोबिन्द बसुमतारियाबो फननि गेजेरजों रायलायहरदों मारै जागोन बोरै जागोन मा खालामनाया मोजां प्रमोद बर' एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो रायलायहरदों धीरेन बर' बिथाङाबो रायलायहरदों बे जों गासैबो फननि गेजेरजों जों रायलायलायनो मोनाबाबो दिल्लीयाव जियानो जाथोंसै मोजां गाज्रिखौ जों सानना लाब्लानो मा मोनदों मा मोनाखै बेखौ सानना लाब्लानो जों एकर्डखौ खालामनानै जि मोनदों बेफोरखौनो मोजां मावलांनानै आरो गोदानै सानफिननानै दावगालांनो हागोन होननानै जों गासैबो थांनाय
27 जानुवारियाव Indian Prime Minister Narendra Modiनि आशीर्बादाव बा बोराव आरो Indianनि नखर बिफाननि मन्थ्रिनि प्रेजेन्सआव NDFB मोनब्रैबो एबसु आरो लोगोसेनो UBPO आरो भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव मोनसे जारिमिनाव मख'जाथावै बर'नि गेजेराव थामथि गोरोबथाया जालाङो